दिनैनि दिनाव इउपिपिएल होनोब्ला जोङो गोजाननिखौथ' बुंनो हाला जोंनि वेस्ट मालिगाव हिसाबै माने इउपिपिएलआ गैलिया होननानै जों बेखौ बुंगोन आरो दिनैनि दिनाव माने मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दिनै 300 जननि एबा जयनिं जाबावबाय बिजेपि प्लास इउपिपिएल। थारमाने खोथा जाहैबाय आङो थांनाय आगोल समनिफ्रायनो बिपिएफ खामोन नैबे थांनाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव आङो मोनसे इउपिपिएल दोलोआव जइन जादोंमोन आरो ओमफ्राय बेहाय इउपिपिएल दोलोआव जइन जानानै बिथांमोननि नीति आदर्शखौ आङो बुजिहैबाय बुजिनानै आं सिरोखम मोनदों आरोखि माने आङो आगोलनिफ्राय बिपिएफ हिसाबै माने आं बिसोरजों सोलिनो हानाय नङा होननानै आङो गिदिंनानै बिपिएफआव जइन जाफिननाय जाबाय आरो बे वेस्ट मालिगाव प्राइमारिनिनो आं सासेखामोन गोबां समनिफ्राय खामानि मावबोलायनाय सासे आंबो औ ओरैनो 3 नं देबरगाव बियार हिसाबै जेनेखि इउपिपिएलनि रलेन्स लारि बिथाङाहाय माबायदि खामानि मावो रायजो राजाफोर माने थांनाय काउन्सिल इलेक्सननिफ्रायल' आङो माने इउपिपिएलआव दंमोन नालाय दासिमाव आं माने इउपिपिएलनि आदर्शआ माबायदि आं बेखौबो बारा मोजां बुजिस्लाबाखिसै दा माने आं गिदिंनानै फैफिननाय जाबाय आरोखि माने आं बुजिहैदों माने बिसोरनि नीतिखौ आं बारा मोजां मोनाखै आरो ओंखायनो आं बिपिएफआव गिदिंनानै फैफिननाय जाबाय आरो दिनैनि दिनाव इउपिपिएल होनोब्ला जोङो गोजाननिखौथ' बुंनो हाला जोंनि वेस्ट मालिगाव हिसाबै माने इउपिपिएलआ गैलिया होननानै जों बेखौ बुंगोन आरो दिनैनि दिनाव माने मोनफ्रोमबो गामिनिफ्राय दिनै 300 जननि एबा जयनिं जाबावबाय बिजेपि प्लास इउपिपिएल जोङो गोसो गोरबोयै सेवलि बायद'खौ जोङो सापर्ट होनो जोङो गोसो गोथारै ओंखारबोदों आरो बिथांखौ जोङो जथेस्थ' सापर्ट होनानै जोङो दिनैनिफ्रायनो बिपिएफनि जानानै बिथांखौ जोङो देरहाहोनायनि खामानिखौ जों मावबाय थागोन। नोंथांमोना मालाबा आरो सोलायनो नाजाबावगोन नङा जों बे पार्टिनि जों आगोलनिफ्रायनो बिपिएफ खामोन माखासे समाव जों थांदों दा जों फैफिनबाय आरो जों जिबनाव जों थांनाय नंला आरो 100 औ 100आव जों 100 बुंनो हायो आरो औ बेखौ जेबो सन्देह लाया 100आव 100 जों देरहाहरगोन आरो खुलुमबाय गोसो गोरबोजों दिनै जों बड'लेण्ड निउसनि सिगाङाव फोरमायथिनाय जायो जोंनि बे क'क्राझार एसटि 3 नं कनस्टिटिउन्सिनि जानानै दिनै जोंनि एमएलए दिनै बिबानखौ बिथां सेवलि महिलारि बिथांनो होनो नागिरनायाव जोङो जोंनि बे बनरगाव समस्तिनि आन्दाराव वेस्ट मालिगाव बिसिडिसिनि जानानै दिनै जोङो आइजो माहारिजों लोगोसे आरो माखासे जोंनि बे भट होगिरि सोद्रोमा बिथांमोनखौ ज' लानानै दिनैनि सभायाव जाखिनि जोंखौ गोदानै जयेननि बरायफिननायाव दिनै आं बेखौनो फोरमायनो होननानै साननानै लादों जोङो आगोलाव बिपिएफआवनो जखामोन बे वेस्ट मालिगाव गोबांसिनानो बिपिएफआव जखामोन आगोलावबो जोङो आंनो आफादगिरि जानानै वमेन्सखौ सामलायबोदोंमोन जेला जोङो बिपिएफआ बै बाराव जेननायनि उनाव जोङो गोदाव सोराव जानायनि गेजेराव दिनै जोङो जोंनिनो मानगोनां बनरगाव समस्तिनि राजिब नार्जारिया दिनै आंनि गामि बा न'खरखौ सहाय होनायाव गाज्रि अबस्थायाव आङो बिपिएफखौ नागारथ'नानै बिजेपिआवनो थांनाय जादोंमोन दिनै जोङो साननानै जोंनि आइजो आफादनि गेजेराव बा आइजो माहारिनि गेजेराव दिनै सेवलि महिलारि बिथाङा जे जोंनि बे आइजो महरैनो दिनै रोंगौथि गोनां जानानै बिथाङा जोबोरैनो अनसुलिखा आगोलनिफ्रायनो मन्दिर जेरावबो सहाय होयो दुखु
जारलाखौ मुनुसमैया बे जाखिनि हौवा जा हिनजाव जा बिथांमोनखौ जोबोरैनो सहाय होबोखानाय नुनानै दिनै साराबो चिफ साराबो गोदोनि दिननिफ्रायनो अनसुलाखाखौ जोङो फस्थायफिननानै जोङो बिजेपिआव हाबदोंबाबो दिनै जोङो दोलै नोगोरै जाखिनि वेस्ट मालिगानि आन्दाराव जाखिनि इउपिपिएलनिफ्रायनो जा आरो बिजेपिनिफ्रायनो जा ज' जालायनानै सावरायलायनायनिफ्राय थिरांथा लानानै जोङो दिनै सेवलि महिलारि बिथांखौनो जोङो जोबोर मोजां मोननानै बिथांखौ देरहाहोनानै जोंनि बे वेस्ट मालिगावनि आन्दाराव जाखिनि 13ता गामियाव जाखिनि गोग्लैसोनाय गामि दं बा नागरिक दं बा जाम्फै बान्दो लामा आरो दालां बेफोरबायदिखौ सहाय सगिताखौ बिथां दिनै आइजो महरै सहाय होगोन होननानै जोङो सानलायनायनि गेजेरजों दिनै बिपिएफआव जगदान जाफैनाय जादों आरो सेवलि महिलारि बिथांखौनो जोङो 3 नं दिनै एसटि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै बिथाङा एमएलए आसनखौ मोननो थाखाय बिथाङा जेरै जानजि खाफ्रानानै बयनिबो मोजांनि थाखाय हामलायथि आशीर्बाद होनानै जाखिनि मावनो होननानै फैदों बेखौनो जोङो बरायनानै बिथांखौनो जोङो गोसो गोरबोयै दिनै गाजा गोमजायैनो 300नि बारा जानानै दिनैनो जयेन जाफैदों आरो बिथांखौनो जोङो गोसो गोरबोजों बहर होनानै देरहाहोनो थाखाय जों थिरांथा लानानै जानजि खादों बिथांखौ गोसो खुसियै